रावखौ खोनाना ध्रुबआ फिननाय होबाय हे आफा गुरु नोंखो मोनना गोसो सोरांबाय आं जाबाय उल्टापात राजानि फिसाज्ला फैदों आं अबंखौ सिबिनो मोनगोन माब्ला उल्टापात होननाय राजानि फिसाज्ला आं फैदो आफा इसोरखौ सिबिनो फुजिनो माब्ला मोनगोन रोंगोन होननानै बेनिखायनो आङो मा खालामदो न'निफ्राय न'खौ गारनानै अरनाव ओंखारबोदों बेखौ बुंबाय बेखायनो आफानो राहाखौ दिन्थिना होदो दहाय आफा आं नोंनि आफायाव हमदो बिदियै बुंनानै ध्रुबआ गुरु खुलुमो आइलोङा फिन बुरखायनो लाबाय बियो ध्रुबआ बिब्दि बुंनानै आइलोंखौ खुलुमबाय ध्रुबखौबो आरो आइलोङा मा खालामबावबाय मायबा गोसोखौ फिदिंनो हाबावो नामा मबा बेलेगै बुरखायनो होननानै नाजादों बुरखायनो लाबाय होननानै नै गथ' न'आव माबारै गिदिंलांफिनदों मानि आंखाल नों मानो अरनाव गिदिंदों नों बायदि राजा खुंगुरा बेबायदि समाया नङाब्ला जागोन नोंखो दा मोसा मुफुरा नै गथ' नों दाबो मा खालाम न'आव गिदिंलांफिन राजानि फिसाज्ला खासे जानानै नों मानो बेबायदि हाग्रा गेजेराव थाबायबाय नांदों मानो थादों नङाबा नों जुदि न'आव गिदिंलाङाबा मोसा मुफुरा नोंखौ जागोन होननानै आइलोङा बुंदों खिन्थु बेखिनिखौ मानो बुंदों इयो बे गथ'आ माबा बुजिमोन ना माबा न'आव गिदिंलांफिनो नामा नङाबा इयो माबा खैफोदबोथ' जानो हागौ बे बाथ्राखौ इयादि एकदम गोसोआ सानना दं जे आङो इसोरखौ सिबिनानै माबायदियै थारमाने इसोरखौ मोननो हागोन आरो जे आं मानसिजों माबोरैहाय थारमाने बाख्नाय जानाय जानो हायो आंनि बे जिउखौ आंनि बे जिउ जारिमिनखौ आं माबोरैहाय थारमाने दैदेनलांनो हायो इसोरखौ आं माबोरै मोनलांनो हायो बे बाथ्राखौसो लानानै फैथारदों नालाय बे आइलोंनि बाथ्राखौ जुदिअ खोनासंदोंबाबो बिदि गिदिंना थाङा गिदिंना थांनाय माबा मन्तब्यखौ लायाखै दा बिब्दिहै बुंनानै आइलोङा गोबां फोरोंबाय नाथाय बे आइलोंनि बाथ्रा लाया जाबाय उनावै गियाननि गिरि आइलों मुनिया हमदांनो हाबाय गथ'आ इसेल' नङा आइलोंनि बाथ्राखौ खोनासङाखै आरो थांनायनि बाथ्राबो बुङाखै उनाव आइलं मुनिया निजेनो सानबाय हमदांनो हाबाय जे गथ'आ इसेल' माने मिजिं लानानै फैयाखै एसेल' साननानै फैयाखै थारमाने गतिके आं बेखौ बुंबाबो आंहा लाब जानाय नङा बेखौ आइलोङा गावनो सानना नायदो सानना मोनबाय बिदिहाय एसेल' नङा होननानै बुंबाय मिथिना फोरोंबाय ध्रुबनो बाथौ मोन्थोर सिब्राया फोरोंहरनाय गासै गन गुनफोर बेनिफ्रायनो आइलों मुनिया गिदिंबोना राजानो खिन्थाफैयो ध्रुबनि खौरां लाना बेनिफ्रायनो बियो सिब्रायनि खायसे आफा इसोर बोराइ बाथौनि गुन फिथाइ महिमाफोरखौ बिसोरनि बाथ्राफोरखौ इयो ध्रुबनो फोरोंनानै होबाय होनानै आइलोङा बे ध्रुबनो जिखिनि गाव मोननाय सिब्रायनिफ्राय मोननाय फोरोंनाय मोननाय मिथिनायखौ बे ध्रुबनो फोरोंना होनानै न'खौ गिदिंना फैनानै बिफानो खोथाफैबाय नोंसानि गथ'आ एरे एरे दङ उमुगाव दङ हेन दङ बेफोरखौ खोथाफैबाय फोरमायफैबाय बिदि होननानै बुंदों उनाव ध्रुबआ आइलोंनि मोन्थोर मोनना अबंखौ सिबिबाय मोनसे जायगा लाना बेसेबां साखि हरावबो सानखि हरावबो जाया लोङाय
गोथार गोसो मोदोम जिउखौ बावनानै आइलेंनि बाथ्राफोरखौ मोननानै ध्रुबआ मा खालामदों मोनसे गोथार जायगा सिबिसालि लानानै गोथार निजोम जायगा मोनसे लानानै बेयावनो इसोरनि खामानि मावनो लाबाय इसोरखौ सिबिनो लाबाय बेयावनो बियो थानो लाबाय बेनिफ्रायनो ध्रुबआ उदांस्रि जालांना दिनैबो दङ अराय बे अलंबार जाना बुंबाय आं नोंसोरनो ध्रुबनि जिउ खौरां गोसोआव लाखि सादुफोर जागोन सोरां दहाय दहाय नों आफा सिजौमा गसाइ बोर होदो नायफिनदो जोंखौ दहाय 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 नों आफा सिजौमा गसाइ बोर होदो नायफिनदो जोंखौ दहाय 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 नों आफा सिजौमा गसाइ बोर होदो नायफिनदो जोंखौ दहाय दहाय आरज महिमाखौ नोंमोन फरायनि जोब्बाय हे आफा नों आनान गसाइ बोराइ बाथौ मुलुगनि बिफागिरि खुलुमो नों बिफाखौ दहायसै आफा इसोर नों अबंलावरि खुलुमनाय आजाव आफा नों नुवाथारि गुदि नों बे बिलात लाथानिगिरि मुलुगाव दंनायमानि सोरजिग्रा गिरि संसारनि गासै जिबिनि सि आबे नोंनिनो सियाबे नोंनिनो अख्रां सान बार दैयाबो थारै नोंनो दंफां नोंनो लाइफां मिथिंगा खामानि नोंनो हाग्रा नोंनो बेन्दों बे मुलुग संसारनि नोंनो बिलो नोंनो बिलोमा लैथो लैथोमा नोंनो हाराय नोंनो हारायसा जोमै दाखाया नोंनो जम नोंनो इन्द्र मोदाय मोदोमा नोंनो राम नोंनो कृष्ण बे बोराइ बाथौआ मुलुगाव नोंबायदि गाहाय रावबो गैया गैया जों दाबो रावखौबो नुखाया नै गियानि बाथौसा सुबुं नोंसोरबो फैदो बाथौ गुदियाव अबं गसाइखौ सिबिदो बुंदों बाथौसा लिरगिरि नेहात बे गलामा जै बाथौ गाबज्रि बयबो ज' जानानै दहाय दहाय नों आफा सिजौमा गसाइ बोर होदो नायफिनदो जोंखौ दहाय दहाय बोर होदो नायफिनदो जोंखौ दहाय दहाय बोर होदो नायफिनदो जोंखौ दहाय दहाय